हाइ फ्रेन्ड्स, नों जुदि व्हाट्सएप बाहायो, गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड आरो लोगोफोरजों चाट खालामो आरो पार्सनेल मेसेज खालामो, मा नों मिथिगौ ना नोंनि चैटिं खालामनाया सिकिउर एबा सिकिउरिटि दंना गैया? सोरबा नोंनि मेसेजखौ नायो नामा? होनबा नों मिथिनाय नङा। जुदि नों मिथिनो लुबैदोंब्ला नोंनि व्हाट्सएप चाट खालामनायखौ नों आरो नोंनि लोगोनि अनगायै सोरबा लोगोआ नायनो हायै बायदि, बिनि थाखाय नों नोंनि लोगो एबा गार्लफ्रेन्डनि कन्टेक्ट नाम्बारखौ भेरिफाइ खालामनांगोन। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो खोन्थागोन माबोरै नों गावनि गार्लफ्रेन्ड एबा लोगोनि व्हाट्सएप कन्टेक्टखौ भेरिफाइ खालामनो हायो आरो भेरिफाइ खालामखांनायनि उनाव नोंनि व्हाट्सएप चाट खालामनायखौ सोरबा सुबुङा फरायनो एबा नायनो हानाय नङा। बेजों लोगोसे आं बेनि सिक्रेट सेटिंनि बागै खोन्थागोन। होनबा लोगोफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक खालाम। दानिया भिडिअखौ जागायनोसै। अब्ला लोगोफोर, नोंनि लोगोनि कन्टेक्टखौ भेरिफाइ खालामनो थाखाय गिबियावनो नोंनि व्हाट्सएपखौ अपेन खालामनांगौ। बेनि उनाव नोंनि लोगोनि व्हाट्सएप प्रफाइलाव थुनानै हो आरो आइ बटनाव थुनानै होबावदो। अब्ला बेयाव मोनसे अपसन नुगोन इनस्क्रिपसन, नों दा नायनो हागोन। नों बेयाव क्लिक खालामना होदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नों बेयाव भेरिफाइ कड नुनो मोनगोन, मोनसे QR कडबो नुनो मोनगोन। दानिया नों बेखौ स्केन खालामनांगौ। जुदि नोंनि लोगोआ नोंजों लोगोसे दं, नों बिनि मबाइलखौ लादो, बिनि मबाइलाव व्हाट्सएपखौ अपेन खालामदो। बेबायदिनो एखे लांबाय थादो। आं सिगाङाव खोन्थानाय बायदि जेरै आं आइ बटनाव थुनानै होगोन इनस्क्रिपसन मोनगोन। अब्ला लोगोफोर, बे QR कडखौ भेरिफाइ खालामनांगोन, बेखौ स्केन खालामनांगोन। बेनि उनाव नोंनि व्हाट्सएपखौ रावबो फरायनो हानाय नङा। होनबा लोगोफोर, आं स्केन खालामनोसै। बेनि थाखाय स्केन कडाव थुनानै होदो। नों दा नायनो हागोन QR कडआ भेरिफाइ जाबाय, राइटनि सावगारि फैबाय आरो नोंनि व्हाट्सएपआ सिकिउर जाबाय। नोंनि व्हाट्सएप चाट खालामनायखौ रावबो फरायनो हानाय नंला। बेबायदिनो नों नोंनि लोगोनि मबाइलखौ स्केन कड खालामनांगोन। अब्ला आं बे मबाइलखौ QR code scan खालामनोसै आरो लोगोफोर, बियो दसे समनि उनाव स्केन जागोन। दानिया स्केन जाबाय, बेयावबो राइटनि सावगारि फैबाय। बेबायदिनो नों गावनि लोगोनि कन्टेक्टखौ भेरिफाइ खालामना लानो हागोन। बेनि उनाव नों आरो नोंनि लोगोनि अनगायै रावबो थार्ड पार्टि सुबुङा चाट खालामनायखौ फरायनो हानाय नङा। दानिया लोगोफोर, नोंनि गोसोआव सोंनाय फैगोन, जुदि नोंनि लोगोआ नोंजों लोगोसे गैया, नों बिनि मबाइलखौ लानानै स्केन खालामनो हानाय नङा, अब्ला नों मा खालामनांगोन? बेनि थाखाय नों बे सिकिउरिटि कडखौ लोगोनो शेयार खालामनांगोन। बेनि उनाव नों खोन्थादो बे नाम्बारखौ नाय, नोंनिजों मिलायोना मिलाया एबा एखे नंना नङा होननानै। एखेब्लासो नोंनि व्हाट्सएपआ सिकिउर जागोन आरो बियो भेरिफाइ जागोन। बिनि थाखाय नों मा खालामनांगौ, बेयाव मोनसे शेयारनि आइकन नुनो मोनगोन, बेयाव थुनानै हो। बेनि उनाव लोगोनो शेयार खालामदो व्हाट्सएपआव बेबायदि। बेनि उनाव बुंदो बे नाम्बारखौ चेक खालामना नाय मिलायोना मिलाया। बेनि उनाव लोगोफोर, मोनसे सेटिं खालामबावनांगौ व्हाट्सएपआव। बिनि थाखाय नों मा खालामनांगौ, अब्ला गोजौआव मोनथाम डट नुनो मोनगोन, बेखौ थुनानै हो। सेटिंआव थुनानै होदो आरो एकाउन्टआव लांदो। अब्ला बेयाव मोनसे अपसन मोनगोन सिकिउरिटि, नों दा बेयाव थुनानै होदो। बेयाव बे सेटिंआ अफ थायोब्ला अन खालामना हो। बेखौ अन खालामब्ला मा जागोन, जेब्ला नोंनि लोगोआ कन्टेक्ट नाम्बार सोलायोब्ला आरो कोड नाम्बार सोलायोब्ला नटिफिकेसन फैगोन। थारैनो लोगोफोर, बे इम्परटेन्ट सेटिंखौ नोंनि व्हाट्सएपआव खालामना लाबानो जाबाय आरो नोंनि चाट खालामनायखौ आरोबाव सिकिउर एबा सिकिउरिटि होनानै लाबावदो। होनबा लोगोफोर, जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो बे भिडिअखौ नोंनि लोगोनो व्हाट्सएपआव शेयार खालाम, मानोना बेबो बे सेटिंखौ अन खालामना लायो, जाहाथे गावनि व्हाट्सएपखौ भेरिफाइ खालामना लायो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।